दुम्बाझार गामिनि गाज्रि जानाय बान्दोखौ खोनानै होदों जयन्त बसुमतारिया। राजु नार्जारिनि बिथोन बायदियै दुम्बाझार गामिनि गाज्रि जानाय बान्दोखौ खोनानै होदों जयन्त बसुमतारिया। नंगौ दिनै गसाइगाव महकुमा सराइबिल बियाबनि सिङाव थानाय रायमना माहारियारि हाग्रा गेजेरजों बोहैबोनाय फिकुवा फाग्ला दैमाया थांनाय समफोराव थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव दुम्बाझार गामिनि अन्थाइजों खोनाय बान्दोआ गाज्रि जालांनो हमबायमोन। मख'जाथावदि बे बान्दोखौ दिनै इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि बिथोन बायदियै समाज सिबियारि जयन्त बसुमतारिनि मदद होनायजों थाइसेबो रां लायाजासे ट्रेक्टर आरो जेसिबिजों आबुङै फाहामनानै होयो। बेखौनो लोब्बा लाखिनानै रायमना प्राइमारिजों लोगोसे दुम्बाझार गामिनि थागिबि सुबुंफोरा प्रमद बर' लोगोसे नेहाथारि राजु नार्जारिनिसिम साबायखर बावहरदों। दानिया फैदो जोंनि खौरांनि गेजेरजों गामियारिजों लोगोसे रायमना प्राइमारिनि मावसुमाफोरा माबायदियै साबायखर बावहरदों रोखायै मिथिना लानि। गसाइगावनिफ्राय सदीप नार्जारिनि खौरां। बे समाव बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि साफ्रोमनिसिमबो बे समाव साबायखर जासिहरनाय थाबाय। दिनै जे जोंहा दुम्बाझार जे गामियाव थांनाय बावैसो जे गोबां अखा हानायनि जाउनाव जे बे दुम्बाझार गामिजों फैनाय जे हाग्रानिफ्राय जे बोहैबोनाय फिकुवा बे दैया गोबां माने लोमसावनायनि थाखाय बेयाव थानाय जे बान्दोफ्रा गोबां गुगालांदोंमोन, नस्थ' जानाय। दा बेखौनो जोंहा इउपिपिएल दोलोनि जे जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारि सारनि जे बिथोन बायदियै दिनैहाय बे बान्दोखौ थाइसेबो रां लायालासिनो मानगोनां जोंनि समाज सिबियारि जयन्त बसुमतारि बिथांखौ बिथोन हरनाय लेखा दा बिथाङा दिनै बे बान्दोखौ गाहामथारै जे मावफुंगासिनो दङ। दा बेनि थाखाय जोंनि प्राइमारि इउपिपिएलनिफ्राय जे जोंनि खावलायनाय बायदि जोंनि मानगोनां इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि खावलायनायखौ गनायनानै दिनै जे दुम्बाझार गामियाव जे बान्दो खोफुंना होनाय जे बे हाबाफारिखौ मावनायनि थाखाय जोंनि प्राइमारिनिफ्राय इउपिपिएल दोलोनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारि सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसे बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। फुंबिलियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो जोंनि रायमना प्राइमारिनि सिङाव थानाय नैबे दुम्बाझार गामि, बे गामिनि बान्दोआ थांनाय साननि सिगां गोबां अखा हानायनि थाखाय बे बान्दोआ गुगालांनायनि अबस्था जादोंमोन। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि मानगोनां इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारि सार आरो बिथांनि बिथोनजोंनो जोंनि बे ओनसोलनि समाज सिबियारि मानगोनां जयन्त बसुमतारिनि गेदेर हेफाजाबनि गेजेरजों बे गामिया दिनै मोनसे थांना थानायनि अबस्था जाफिनबाय। बेनिखायनो जों इउपिपिएल सरकार आरो मानगोनां राजु सार लोगोसे बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा जों दुम्बाझार गामिनि जानानै हामबायनायखौ दोनबाय।